खुलुमबाय आंनि मुङा थरायना गितानजलि दैमारि जिल्ला धेमाजि बियाब सिलाफोथार बादायलं 93 आङो दायो ब्रैथि देंखोनाव राहा बिनाय आरज मेथाइ खननो सिगांदों। मेथाइनि गिबि सिरि आय बिमा। आय बिमा अनसुलि मायना बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया माजों फुजिगोन आयै माजों सिबिगोन गैया जोंहा गोसोआव गोथार आलारि गैया जोंहा गोसोआव गोथार आलारि आय बिमा अनसुलि मायना बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया नों बिमा माइनावनि अननायाव मोनबाय जों गोजोन राहा आयै थांना थानायनि नों बिमा माइनावनि अननायाव मोनबाय जों गोजोन राहा आयै थांना थानायनि दैदेनहरदो बिमा नों सोरां गियान बयनोबो मुलुग संसाराव आयै मुलुग संसाराव दैदेनहरदो बिमा नों सोरां गियान बयनोबो मुलुग संसाराव आयै मुलुग संसाराव आय बिमा अनसुलि मायना बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया फालिनो रोङासै नोंनि बोसोन आयै नोंनि थिननाय हायाखैसै नोंखौ बिमा सुखुआव दोननो बे दायनि थाखायनो निमाहा होदो गोरबोआव दुखु दाला अनसुलि बिमा नोंनिनो फिसाफोरखौ गोरबोआव जुना
नोंनिनो फिसाफोरखौ